फैसायाव उन्दुलायनाय होदों बे आइजोआ आंनि हिनजावबो नङा बा बिथांखौ आं सिनायाबो। बे फैसानि सायाव उन्दुनाय बिसिया बा हिनजावा आंनि हिनजाव नङा आरो बिथांखौ आं सिनायाबो। नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र' नुनानै निश्चय खोनादों एबा बुजि मोनदों मिथिदों नङा होमबा। दिनै बे बाथ्राखौ सोर बुंदों नोंथांमोना निश्चय माथोआव हमनानै एबा आवाजाव हमनानै सिनाय मोन्दोंमोन जानो हागौ। दा बिनि फुरा भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे जोबजासिम नायब्ला नुलांगोन। आं आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायगोन होननानै। दिनै बे आवाजआ जाहैबाय जोंहा गोबां समाव मोनसे समाव इउपिपिएल हान्जाखौ दुसिनाय, इउपिपिएल हान्जानि खामानि मावनाय जायाखै, प्रमद बर' बिथांनि खामानि मावनाय जायाखै, बिटिआर सुक्ति खालामना लाबोनाय जायाखै होननानै गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों खुद गावनि चेनेलाव बिथाङा फोसावनानै लादोंमोन। बिथाङा नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै नायबाबो नुगोन, ससियेल मिडियायावबो नुखाबाय जानो हागौ। बिथांनि चेनेलनि मुङा मुगानि थान्दै। नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मिथियाबो जानो हागौ। थेवब्लाबो दिनै नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बुजि मोनगोन निश्चय। दिनै बिथाङा इउपिपिएल हान्जाखौ मोनसे समाव दुसिबोदों। बिथाङा दिनैनि दिनाव बिपिएफ हान्जानि माखासे मानसिफोरजों बा फावखुंग्रि बिथांमोनजों हमनानै ला पलिटिकेलियानो जा बा दाजा सोरबा ससियेल मिडियायाव बायदिसिना बानायनानै होग्रा बिथांमोनबो जानांगौ। बै बिथांमोनहा दिनै बिथांनि जयनिं जानायनि सायाव माने फैसा एबा फैसानि सायाव सासे बिसिया उन्दुनाय बेजों लोगोसे मुगानि थान्दै बिथांखौ एड खालामदेरनानै होदों। बे बाथ्राखौ बुंदों मुगानि थान्दै बिथाङा गावनि चेनेलनि गेजेरजों क्लेरिफिकेसन होदों। नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निश्चय बुजि मोनगोन। दा बेखायनो आङो आसा खालामदों दिनै जोंहा मुगानि थान्दै बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदों एबा खोथा बुंहरनो सानदों। नोंथाङा जाहाथे दुखु दामोन आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि कन्टेन्टखौ नुयोब्ला आंनि साननाया बेसो जे दिनै मुगानि थान्दै बिथाङा जिथु सासे इउटुबार जानानै इउटुबार हिसाबै बा ससियेल मिडियायाव खौरां दैथायग्रा हिसाबै बिथाङा खौरां दैथायनानै थायोब्ला मोजां जागौमोन। दिनै मानो होनोब्ला इउपिपिएल हान्जाखौ थोंजोंलि जबदान जानानै बिथाङा सापर्ट होनाया एसे रं जादों। दिनैनि दिनाव रायजो राजाया मानि थाखाय खौरां फोसावगिरि बिथांमोनखौबो फोथायनो गोब्राब मोनदों। नोंथांमोना नुखाबाय साननैसो सिगां रुंगुल बर' बिथाङाबो खौरां फोसावगिरिमोन। दिनै बिथाङाबो इउपिपिएलआव जबदान जाहैबाय आरो गोबां नुबोदों नोंथांमोना बेफोरबायदिनो प्रकाश बिथांमोनखौ बा बड'लेण्ड टाइगार बिथांमोनखौ दुखु दामोन दै बुंनांगौ गोनां बायद' जाना फैदों बेखायनो बुंनो गोनां जादों। बिथांमोनहाबो इउपिपिएलनि जाना खामानि मावबाय। दिनै आरो फैनानै मुगानि थान्दै बिथाङाबो जे इउपिपिएल हान्जायावनो थोंजोङै थानानै खामानि मावनो सानबाय। अब्ला बेफोरबायदिखौ नुयोब्ला जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना नायगिरि बिथांमोना जोंनि फल'वार्सफ्रा भिउवार्सफ्रा नायनायाव मोजां नुगोन जानो बा नों आं खौरां फोसावगिरि बिथां जोंखौबो बा अर्थात आंजों लोगोसे गोबां खौरां फोसावगिरि बिथांमोनखौ फोथायगोन ना? रावबो फोथायनाय नङा। बेखायनो आं आसा खालामदों जाहाथे बेफोरबायदि आरो नेक्स्ट टाइम रावबो नायगिरियानो जा बा खौरां फोसावगिरि बिथांमोनानो जा बेफोरबायदि थोंजोंलि बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जानि जानानै कमेन्ट्स दाहो एबा खौरां दा फोसाव आं बेखौसो रिकुवेस्ट खालामो। मानो होनना बुङोब्ला जोंहा नायगिरि बिथांमोना मानो होनबा नायनो बानाय मोनो एबा उसुबिदा नुहुरो नायनायाव। बेखायनो आङो बेखौनो बुङो जे दिनै नोंथाङा जिथु बेफोरबायदि पलिटिकेल हान्जायाव थानानै खामानि मावनो सानदोंमोनब्ला बै समनिफ्रायनो थानांगौमोन। नोंथाङा बै समनिफ्रायनो इउपिपिएलनि जानानै खामानि मावबोनांगौमोन अब्ला जेबो अरजायामोन। नाथाय नोंथाङा जि इउपिपिएल हान्जाखौ गोबां मोजां गाज्रि दुसिबोबाय, बिटिआर सुक्ति खालामना लाबोनाया गोजोन सुक्ति जायाखै, खौसेनि सुक्ति जायाखै आरो बेजों लोगोसे मा होनना बुङो इउपिपिएल हान्जानि खामानि मावनायफ्रा जायाखै, दैदेनगिरिफ्रा मोजां नङा, बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंबाय। नाथाय दिनै नोंथाङा फैनानै इउपिपिएलआवनो ग्रोब थाहैनो गोनां जाबाय। दा लोगोफोर आङो बांद्राय गोलाव बाथ्राफोरखौ बुंनो साना। नोंथांमोना निस्सय बुजिखागौ। नोंथांमोनाबो साननो गोहो बोलो दंखायो आरो नोंथांमोनाबो गोरोन्थि जानायफोरखौ फोरमायनो एबा आसि थुनानै दिन्थिनो थाखाय बयहाबो राइट्स दङ, मोन्थाय दङ। बेखायनो आङो आसा खालामबाय जे नोंथांमोना बे सिगाङाव आङो भिडिअ इन्ट्र' होनायनि सिगां मुगानि थान्दै बिथाङा मैया दाखालि इउपिपिएल हान्जायाव जबदान जानायाव खौरां बिथिंनि गेजेरजों मा फोरमायदों एबा जयन्त बसुमतारीखौ देरहासार होथारनांगौ होननानै बिथाङा खौरां बिथिंनि गेजेरजों फोसावदों आरो जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय इउपिपिएल दङ, बिजेपि दङ, एनडिए दङ, बिदिनो एजिपि दङ, गोबां बायदिसिना पार्टिया ज' जानानै दंखायो। बेखायनो जोङो जयन्त बसुमतारीखौ देरहागोन आरो बिपिएफ हान्जाया सिंगेल पार्टियैसो नांदों। बेखायनो बिथांमोना जेननायनि फारसे दङ होननानै बिथाङा फोसावनाय बायदि जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो। बे समाव आङो बाव इउपिपिएल दोलोआव सासे भटार्स हिसाबै जबदान होआखै। आं सासे सापर्टार हिसाबै फैबाय थानाय जिथु 7 मे खालार खालि जानो गोनां जिथु 3rd फेजनि एमपि बिसायख'थि बेयाव एनडिए दोलोनि बिजाथि जयन्त बसुमतारी
बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनांगौनि असिलायाव जों बेवहाय दिनै सापर्ट होनो होननानै जिउ गोसो मोदोम होनानै ओंखारबोदों आरो आं बे समाव बबेबा दोलोनि बा सोरनिबा खामानि मावबोदोंमोन बेबो नङा मानोना आं बिं ए रिपर्टार आं बयनिबो खावलायनाय बायदि बयजोंबो खामानि मावबोदोंमोन आरो बांसिनै नोंथांमोना सोंनाय बायदि BPF दोलोनि खामानिफोरखौ आं बांसिनै मावबोदोंमन बेखौ बुंना लानायावबो जेबो आंहा अबजेक्सन थानाय नङा मानोना आं BPFनि जानानै बांसिन प्रसार खालामबोदों नैबे समाव जिथु थार्ड फेज MP बिसायख'थिनि थाखाय समानो गेजेराव साननैसोल'खासै बेखिनि समाव जोङो जिथुके ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो माखासे गोहोम खोख्लैनो हायो हिसाबै जों बे समाव बुंगोन जिथुके नैबे बुब्लियाव जोङो नुनो मोनदों जों फिल्डआव गिदिंग्रा हिसाबै दिनै BPF दोलोआ हारसिङै नांदों नाथाय बे जिथु नैबे 1 नं ST लकसभा समस्तियाव NDA नि बिजाथि बिथां जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो दिनै BJP दोलो दङ UPPL दङ बिनिफ्राय AGP दं दा बिब्दिब्ला जों नुहुरखायो जे फैबाय थानाय समाव जयन्त बसुमतारी बिथाङा गोरलैयैनो देरहालांनो हागोन आरो उननि समाव जिथु BTC बिसायख'थि बा काउन्सिल बिसायख'थिनि खोथाफोराव जों बैफोरखौ बुंहरनो हायो जे सरकारा दिनै रुलिं गभर्नमेन्ट बे रुलिं गभर्नमेन्टनि थाखाय दिनै सरकाराव फैफिननाया गोरलै जायो बा सोरबा अपोजिसनाव थानायफोरनि थाखाय बे जोबोद गोब्राब जायो दा बैफोर परिबेसखौ नुहुरनानै दिनैनि समाव जिथुके बयबो जोङो जौगानाय बिथिंजोंनो जों खामानि मावनांगौब्ला दिनै आरो प्रमद बर्मा बिथांनि दैदेननाय जिथु UPPL सरकार बिथाङा दिनै BTC आव शान्ति आरो गोजोनखौ गायसननो हादोंब्ला जों बे समाव जोङो बिथांखौनो सापर्ट खालामनानै जोङो फिन खनसे अनलायनायनि गेजेरजों माब्रैबा जोङो BTC आव मोनसे सनानि BTC दाफुंनो हागोन बैफोरनि थाखाय जों बयबो खामानि मावलायनांगौ होननानै आं सानो BPF दोलोनि सायाव बेबायदि दुखु मोननाय गैया खिन्थु पार्टिकुलार भाबै जुदि जों बुंनो थाङोब्ला जों जिथुके अट'प्रट' BPFनि जानानैनो खामानि मावबोनाय खिन्थु खैफोद आफोदनि समावबो जे नोङो सोरनिबा थाखाय खैफोदनि समाव नों गसंथेयाब्ला आरो जों बिथांमोनखौ जोङो जिउ देहा मोदोम होनानै देरहाखांहोनायनि उनाव बिथांमोना MLA MP जाहैनायनि उनाव बा सरकार दाखांनायनि उनाव जों बिथांमोननिफ्राय मा एक्सपेक्ट खालामनो हायो बिथांमोना जे गावसोर देरहाखांनायनि उनाव जों बायदिखौ नायफिनगोन होननानै मैयानि समाव आङो UPPL दोलोआव जगदान जादों दा माखासे BPFनि IT सेलनि मानसिफोरा आंखौ फैसानि फटकजों लोगोसे आंखौ इडिट खालामफानानै होदों आरो जाय आइजोखौ बेवहाय दाथ' नोंथांमोना मुगानि थान्दै बिथाङा UPPL आव जबदान जानाय समाव मा फोसावदोंमोन खौरां बिथिंनि गेजेरजों एबा माबायदि बाथ्रा बुंबोखो नोंथांमोना निश्चय नुनानै खोना मोनबाय एबा बुजि मोनबाय दा नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन सोर मा सानदों एबा गोसोआव मा सानदों दिनै आंनि साननाया बिसोर सासे खौरां फोसावगिरि बिथाङा बबेबा मोनसे पलिटिकेलाव थानानै खौरां फोसावबा एसे रं जागोन नामा आं बेखौसो नुहुरदों बेखायनो जाहाथे नेक्स्ट टाइम आरो रावबो जोंनि खौरां फोसावगिरि बिथांमोना बा साफ्रोमबो इउटुबारखौ आं खावलायहरो बेफोरबायदि दाजाथों आरो बेफोरबायदि पलिटिकेलाव थोंजोङै बाहागो लानानै रावबो बिथांमोना खामानि दामावथों होननानैसो बा खौरां दा फोसावथों होननानै आं आसा खालामो दा नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ जिथुनाखि इन्ट्र' भिडिअ बे इन्ट्र' भिडिअआव मुगानि थान्दै बिथाङा बे फैसानि सायाव उन्दुनाय हिन्जावा आंनि बिसिबो नङा आरो आं बेखौ सिनायाबो होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेजों लोगोसे गोबां बिथाङा बे भिडिअनि सायाव क्लेरिफिकेसन होदों नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला निश्चय बुजि मोनगोन दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे इम्परटेन्ट सानना लानानै खोनासंजोबो आरो जोबथारनायावसो नोंथांमोना कमेन्टखौ हरगोन होननानै आं आसा खालामो आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोनखौ आं मोनसे रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ जेन साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ शेयारबो खालामनो हागोन आरो लोगोसे मोजां मोनोब्ला मोनफा मोनफा लाइक हरगोन होननानै आं आसा खालामबाय दानिया नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव मुगानि थान्दै बिथाङा मा क्लेरिफिकेसन होदों बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै बुजिना लानो हासिगोन फैसायाव उन्दुलायनाय होदों बे आइजोआ आंनि हिनजावबो नङा बा बिथांखौ आं सिनायाबो बिनिफ्राय बाव बे फैसायाव उन्दुलायनाय होदों डेट मिन्स आंनि बिसि बायदि खालामनानै बिथांमोना साजायदों खिन्थु फैसानि थाखाय आङो UPPL दोलोआव जगदान जायाखै मोनसे दुखुनांथाव आंनि दुखु मोनथावना बा जाबायदि आं बिथांमोनखौ हेफाजाब होसेयावबो आंनि फिसा जेंना बा फिसा खैफोदनि समावबो बिथांमोना गसंथायाखै बेखौ लानानै आङो
मैयानि समाव केयारनि CEM प्रमद बर' बिथांनि प्रेजेन्सआव आङो इउपिपिएल दोलोआव जोगदान जादों। नाथाय आं सासे भटार हिसाबै जोगदान जायाखै, सासे सापर्टार हिसाबै NDA दोलोनि बिजाथिखौ जोङो गाबोन समफोरहाय बा 7 मे खालार खालि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जोङो बिथांखौ देरहासार खालामनांगौनि असिलायाव जोङो जयेन जादों। दा बे बुब्लियाव आं बेखिनिखौ बुंबाय।